प्रेजेन्टनिफ्रायनो आं थांगोन लवारसिम आं जेबो मिथिया जेबो कन्डिसन गैयामोन आंनावहाय आं हांगोन आं हाला जेबो हालामोन आङो लवारसिम आं सानफ्रामबो आइसिइउ मोनफैदों आरो बेनिफ्राय आङो रिफार जाफिनदों सिलिगुरियाव आं 7 दिन आइसिइउ दंमोन गासै 7 दिन आइसिइउ दंमोन आङो जेब्ला फेल दिनानो आङो सिलिगुरियाव दंमोन गोबां बेमार आजार दिनै आंनि जिबनाव बेफोरबायदि जादोंमोन आङो दिनै नाथाय इसोरनि अननायजों आं दिनै थांनानै दङ दिनै आं बेयावबो दिनै रायज्लायनो हादों बे इसोरनि अननायजोंसो आं नोंसोरनि सिगाङाव दङ नङाबा आं बे संसाराव थानाय नङामोन इसोरनि अननाय गैयामोनबा आं बयबो हांबाय आंनियावहाय गोबां समस्या जादोंमोन किडनियाव इनफेकसन जादोंमोन आरो आंनाव अन्थाइबो दंमोन आरो डक्टराव थाबाबो आङो जेबो कन्डिसना मोजां जागासिनो दंमोन ओमफ्राय आरज बानायजोंसो थादों आङो बिसोरनि अननायजोंसो आयंमोन पेरेन्टसफोर बेसेबां आरज खालामदों सान हर आंनि थाखाय बेयाव गोग्लैस्रांमोन आरो साफ्रोमबो पेरेन्टफोरखौ आं हामबाय बियो दिनै आंनि थाखाय बिसोर सान हर मोना दिनै आंनि थाखाय आरज खालामदों आरो आं गोबां मानसिफोरजों आरज लानांगोन सानजा सोनाबसा खोला गासैजोंबो आं आरजजोंसो थांनो थाखायदों आं थाबायनोबो हायामोन जानोबो हायामोन बिसिनायावसो आं थायोमोन जानोबो जेबो हायामोन ओमफ्राय जोंनाव मेनेज जाबाय आरो मानो होनबा बे गासैबो इसोरनि महिमासो दिनै इसोरनि अननायजोंसो दिनै जोङो बेयाव आङो दिनै थांनानै दं आं गोबां बेमार आजार जादों आरो बेयावबो आरो आङो 40 दिन थाबायनो हायियावहाय बिदिनो बे माबायावहाय बामोनगावआवबो पियार सेन्टारावहाय सासे प्रार्थना खालामग्रा फैदोंमोन आरो बे आदै दिपेन नाम बे आं थाबायनोनो जेबो खिनो मानोबो हाया हासुनोबो खर हासुनो ओंखारो खिनियावबो फाइल्स जाबाय बेनि आरज खालामनाय लोगो लोगो आङो 40 दिन थाबायनो हाया बेनि अननायजों दिनै आं थाबायनो हाबाय बेनि थाखाय इसोरखौ धन्यबाद होयो आरो आङो 24आवबो बिदिनो आंखौनो मिथियामोन आं फाग्लिबो जाखांबाय आरोना आङो बेयावनो पियार सेन्टाराव आङो मास मोनथामसो थाफैनांदों खोमा बेयावबो बिसिनि दिनै आयंमोननि बेवाइमोननि बयनिबो आरज खालामनायजोंसो आं दिनै मोजां जाफिनदों बेनि थाखाय धन्यबाद होयो आरो नैबे गोदान बोसोरावबो जाहाथे इसोरा आंनि फिसानि न'खरखौ जाहाथे मोजां दैदेनबावो जानांगौ आजारनिफ्रायबो दिनै आं गानानै दिनै इसोरनि अननायखौ दिनै मोनबाय बे गोदान बोसोरखौ मोनबाय बेनि थाखाय धन्यबाद होयो इसोरखौ खौटे धन्यबाद होयो आंनि दिनै टेस्टिमनिया बेनो ओमफ्राय आंनाव मोनसे आरो प्रेयार रिक्वेस्ट दंबावो खरसा जायै जानानै साननै थांनायाव आङो बे मोनाबिलि समावहाय आङो बे फैसाखौ सोंनायदोंमोन आरोखि फैसाया थांजोबखाबाय ओमफ्राय बिला बेसेबां जाखो बेसेबां होबावनांगौ दङ होननायाव 29,000 दंबावो होनदोंमोन आरोखि ओमफ्राय आङो माबायाव आसामाव थाबाबो आङो गोबां थांलाय फैलाय जाबाय थायो लिभजों मुलि लायनाय मा लायनाय ओमफ्राय बेयावनो आं बे लिभआवनो आं प्रार्थना खालामो माने फैसा गैखाया 1 लाखल'खा नालाय बेजोंनो आङो मोनसे माबा खालामनो हायो होननानै आं प्रार्थना खालामो ओमफ्राय बे 29,000 बिल दङमोन बेखौ होजोबनांगौबा आंनाव फैसा थाइसेबो थायामोन अखानायै फुङावहाय आङो फैसाखौ होबा 29,000आव 15,000जोंनो आङो माबाबाय आरोखि गबाय ओमफ्राय बेनिफ्राय आङो गारि भारा लानो हाबाय सिलिगुरिसिम लांनोसै होननानै ओमफ्राय रलिमुरि बाजाराव सासे मानसिया नायनानै बे 3,000 हरबाय बेनिफ्राय आरोबाव बे बिसमुरियावबो बिनि बिब'मोन बिसोरबो लाखिनानै बिसोरबो 40-50,000 हरबाय आरो गसाइगावआवबो बे आदैयाबो 40,000 हरबाय फैसाया माने बेजों जगार जालांबाय ओमफ्राय सिलिगुरियाव लांबाय आं सिलिगुरियाव लांनानै दाना सिलिगुरियाव माने ओरैबायदि आइसिइउ रुमावहाय 30,000 लाखायो ओमफ्राय बेनिफ्राय ओरै मुलियाव 22,000 मथा मथि सानसेयावनो 55,000सो थाङो आरोखि ओमफ्राय ओरै मानसियाबो मोजां जाया ओमफ्राय बेनिफ्राय ओरै फैसायाबो गैया ओरै प्रार्थना खालामो ओमफ्राय आयंआबो बे आयंआ बेबो उन्दुनो ओंखारा हरनि 12थासिम नामाव कल हरबाय थायो बियो ओमफ्राय आंबो प्रार्थना खालामो ओमफ्राय लास्टआवहाय बिनि माबाखौ मैलाखौ थुफ्लंनानै गासैबो रिलिज खालामजोबनो हाबाय ओमफ्राय हाबनानै जेब्लानाखि रिलिज जानोसै अब्ला दाना फैसाया थोयैलालाय माने ओरैबायदि फुङावनो रिलिज जानाया फैसा नागिरबाबो मोना ओमफ्राय लास्टआव हरनि 7थासिमाव माने इसोरानो आंनि गाबनायखौ नुनानै जगायबाय आरोखि माने मथा मथि 30-40,000सो नांगौ फैसाया 30-40,000सो फैसाखौ आं होखांनानै आरो आंनि एकाउन्टआव 30,000 फैसाया आंनाव बासायबावदों आरोखि फैजासिमावहाय इसोरानो दिनै आंनो महिमा देखायदों आरो बहुद महिमा देखायदों ओमफ्राय बेयाव गासैबो दिनै थाखा फैसाया माने जगायनानै होजोबदों इसोरानो बेनो आंनि टेस्टिमनिया
गोजोन